माने मोनसे गोजाम कलेज आरो बे कलेजाव दिनै 33थि बोसोर गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बेवहाय जादों आरो बे गोदान फरायसाफोरखौ बरायनाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव आं बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदों। अदेबानि आङो बे फरायसालिमानि जि गभार्निं बडिनि बे गभार्निं बडिनिबो आफादगिरि आरो बे आफादगिरिनि बिबानखौ लानायनि उनाव थारैनो बे कलेजाव माखासे जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार बे इनफ्रास्ट्राक्चारफोरनि जिखिनि माने जेंना बे जेंनायाबो एसे सुफुंजानो थांगासिनो दोङो। बेवहाय मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि थाखाय गोनांथिमोन। बेखे एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि जिखिनि लुफुंनाय बे लुफुंनाय हाबाफारिया जागासिनो दोङो आरो 2023 आरो 2024 मायथाइनि जि बिटिआरनि रां बावजा बे रां बावजायाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय बेवहाय जि फरायसाफोर बे फरायसाफोरनो थाखाय बेवहाय माखासे माने अडिटोरियामनि गोनांथि दोङो आरो बेवहाय लाइब्रेरिनि गोनांथि दोङो आरो बैखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारनिफ्राय 1 कौटि रां बेवहाय मोनसे माने 1 कौटि रांनि मोनसे मा होननानै बुंदों आसुनि बेखौ बेवहाय होनाय जादों आरो बेवहाय नुदों दे नैबे जिखिनि फरायसाफोर बे फरायसाफोरा आगोलनिख्रुइ बेवहाय गोबां फरायसाफोरा बांदों आरो जि माने बिटिआर सरकारा जि बिटिआर सुक्तिनि जि 6.3 बे 6.3 बायदियै जि फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनाय जिखिनि माने दफा जि माने क्लज बे क्लजखौ बिटिआर सरकारा बेखौ मावफुंनो थांगासिनो दोङो आरो बेवहाय मिजिंथिदों जिखिनि नर्म्स बा क्राइटेरियाखौ बिटिआर सरकार बा सोलोंथाइ बिफाना बेखौ खालामदों आरो बेवहाय बाक्सा डिग्री कलेजा बेयो फैबाय थानाय समाव बियो मोनसे मोजां रादाब मोननो थांगासिनो दोङो मोनसे मोजां रादाब मोननो थांगासिनो दोङो आरो बे बाक्सा डिग्री कलेजानो जोंनि नैबे बर्मानि नलबारिनि साहा ओनसोलनि मोनसेल' माने गोजौ सोलोंथाइनि बियो फसंथाइ आरो बे हिसाबै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बे कलेजाव फैखांबाय आरो बे हिसाबै बिथाङा बे फरायसालिमानि सोमोन्दै जोबोद मोजाङै बिथांनियाव गोसोआव हाबनानै दोङो आरो बै हिसाबै बिथांनि जिखिनि मोनसे नाजानाय बे नाजानायाव नैबे बाक्सा डिग्री कलेजजों लोगोसे जायफोरा क्राइटेरियायाव गोरोबनाय जिखिनि कलेजफोर दोङो बे कलेजफोरा थाबैनो सरकारि जानो थांगासिनो दोङो 10 खान फरायसालिमाफोरा बेवहाय बिटिआर सरकारनिफ्राय जेसेबां माने नांगौ बायदियै माने बे इनिसियेटिभखौ लानांगौ आरो बे इनिसियेटिभखौ लाबाय थादो गमामायैनो आगोलनि जिखिनि सरकारफोर बे सरकारफोरा बेसेबां माने इनिसियेटिभ लादोंमोन बे आलादा खोथा खिन्थु आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जि मोनसे सरकार बे सरकारखौ आं नुनो मोन्दों दे बेवहाय जिखिनि जेंनाफोर दोङो बे जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय बेनि सायाव नांगौ बायदि जि मोनसे गरन्थ बे गरन्थखौ लादों आरो जिखिनि जेंनाफोर दोङो बे जेंनाफोरा थाबैनो सुस्रांजानायनि लामायाव थांगासिनो दं। सार खोनानो मोनदों बेनि गेजेराव जि बाक्सा कलेज बेवहाय गोलैगोन गोलैया बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? ना बेयावथ' जोंहा आं एसे आगोलावसो बे बाक्सा जौमा फरायसालिमानि गोरायुंजों आङो सावरायदों दा बेवहाय जोङो जिखिनि बिटिआर सरकारा जिखिनि माने क्राइटेरियाखौ थिग खालामनानै होदों आरो बे क्राइटेरियायाव बाक्सा जौमा फरायसालिया बेवहाय माने गोग्लैयो आरो बे हिसाबै फैबाय थानाय समाव जि माने बाक्सा माने डिग्री कलेज बे बाक्सा डिग्री कलेजा मोजां रादाब मोननो थांगासिनो दङ होननानै आं बेनिखायनो बुंदों दे बियो मोजां मोनसे रादाबखौ मोनगोन आरो बियो जोंनि नलबारिनि साहा ओनसोलनि जि मोनसे बर' थागिबि ओनसोल बे ओनसोलाव बेयो मोनसे मोजां रादाबखौ मोनगोन होननानै आंबो मिजिंथिदों। बे बाक्सा डिग्री कलेजनि बेयो जाबाय 33थि गोदान फरायसाखौ बरायनाय हाबाफारि। आगोल बे बाक्सा डिग्री कलेजा 1987 एस्टाब्लिश्ड नाथाय जोङो पारमिसन मोनदोंमोन 1991 मायथाइनिफ्राय बे 1991 मायथाइनिफ्रायनो जुनियर कलेजजों लोगोसे थाफानानै जों फ्रेसार ससियेलखौ खुंबोदों नाथाय गभर्नमेन्टनि थिननाय लेखा जोङो जुनियर आरो सिनियर गावस्रानो गोनां जादों आरो दा बाक्सा डिग्री कलेजा गावनो निजा मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ गोहो लानानै बाक्सा डिग्री कलेजखौ खुंगासिनो दं। दा दिनै बेयो फैयै 33थि फ्रेशमेन ससियेल डे। जोंनि बे फरायसालिमायाव आगोलनिख्रुइ फरायसानि अनजिमाया बांबोगासिनो दं।
बांबोगासिनो दं आरो बेयाव जोंनि फोरोंगिरि बिथांमोनाबो जथेस्थ' त्याग खालामदों जथेस्थ' सेक्रिफाइस खालामदों फरायसाफोरखौ मोजाङै सोलोंथाइ होनो थाखाय जोंनि रिजाल्टफोरा गुबुन कलेजफोरनि रुजुनायाव बहुद मोजांसिन आरो बहुद मोजांसिन माने 80%नि एबभआव जोंनि स्टुडेन्टसफोरा दासिमहालागै पास खालामदों बबेबा मोनसे सेसनाव 100%बो पास खालामनाय दं जोंनिया गतिके आं आसा खालामो फैगौ बोसोरफोराव जोंनि फरायसानि अनजिमाया आरोबाव बांबोगोन दा जोंहा दङ प्राय 400 फरायसा दं जोंहा दा आरो फैगौ बोसोरफोराव जोंनि रिजाल्टफोरखौ नायोब्ला जों बुंनो हायो मा जोंनि फरायसालिमायाव आरो फरायसानि अनजिमाया बांबावगोन दिनैनि बे 33थि फ्रेशमेन ससियेल डेआव जोङो बे फ्रेशमेन ससियेलनि बे माबाखौ दरखंखौ बेखेवनो थाखाय जोङो 69 नं बर'मा समस्तिनि MLA सारखौ हांख्रायदोंमोन नाथाय बिथाङा देहा गाज्रिनि थाखाय गाव फैनो हायासै बिथांनि रिप्रेजेन्टेटिभखौ जोंनिसिम हगार हरदों आरो बे रिप्रेजेन्टेटिभआ सम बायदियै गथ'फोरनो बे लांगोनाखौ बेखेवनानै होलांदों बेनि उनाव गथ'फोरा बे 2 घन्टा गावसोर इन्टारेक्सन खालामबाय आरो इन्टारेक्सन खालामनायनि उनाव 12 बाजिनिफ्राय जोंहा गेवलां मेला जागायदों 12 बाजियाव गेवलां मेलखौ बेखेवनो थाखाय जोङो BTCनि बुंथिगिरि आरो बे फरायसालिमानि आफादगिरि मानगोनां मुस्रि कातिराम बर' सारखौ जोङो हांख्रायनाय लाबोदों बिथाङा जोंनि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होलांबाय आरो जोङो चिफ गेस्ट हिसाबै हांख्रायदोंमोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मन्जिल बसुमतारी नाथाय बिथाङा अफिसियेल खामानिनि थाखाय बिथाङा दिनै बेयाव नुजाथिनो हायाखिसै बेनिफ्राय थांखिजानाय बुंथि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों मुसलपुर जौमा फरायसालिमानि प्रिन्सिपाल डक्टर प्रियनाथ बसुमतारी आरो हांख्रायजानाय आलासियाव दङ जोंहा बे बास्का सिनियर सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल भुसन चन्द्र शर्मा आनसलिक एबसुनि प्रेसिडेन्ट आफादगिरि मनज नार्जारी आरो आनसलिक आसुनि आफादगिरि बिथांखौ हांख्रायदों आरो आदिबासि स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि बिथांखौ हांख्रायदों आरो अल आसाम स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरिखौ हांख्रायदों आरो जोबनायाव जोङो मोनाबिलियाव गथ'फोरखौ रंजानाय हिसाबै आरो खामानि मावनानै मेंनायखौ गोसोखौ गोजोनलायनाय हिसाबै मोनसे हारिमुवारि हाबाफारिबो लाखिनाय जादों बेयाव जोङो बे जायगानि देंखोगिरि सिमा कसारिखौ हांख्रायदों आरो उदालगुरिनि नितामनि बर'खौ जोङो हांख्रायनानै लाबोदों आं मानगोनां बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा नोंथांमोननि जि माने हाबाफारि बेयाव बाहागो लाफैदोंमोन दा BTC सोरखारनिसिम नोंथांमोननि जि कलेज जायो बेखौ लानानै मा खावलायनो सानो बिथांमोना जेब्ला एकर्ड जादोंमोन 2020नि 27 जानुवारि खालि बे एकर्डआव दंखायोन मा 6.3 क्ल'जआव BTR ओनसोलनि गासै एकाडेमिकेलि नन प्रभिन्सियेलाइज जाना थानाय इन्स्टिटिउसनफोरखौ निट बेसिसआव प्रभिन्सियेलाइज खालामगोन बेनि माबा लानानैनो बेस लानानैनो बिथांमोना बै 3 बोसोराव जथेस्थ' नाजाबोबाय थादों बेफोरबायदिनो बिथांमोना आसाम गभर्नमेन्टजोंबो रायज्लायबाय गोबां खेब रायज्लाय दा दिनै जोङो मोनसे जोबथि अबस्थायाव सफैदों होननानै जोंनो स्पिकार बिथाङा होनलांदों बिथांमोना गिबियावनो गं10 फरायसालिमाखौ प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा बुंदों आरो बे फरायसालिमाखौ लानो थाखाय बिथांमोना 3 क्राइटेरिया फिक्स खालामदों होननानै मिथिनो मोनदों बे जाबाय एस्टाब्लिशमेन्ट सिनियर बेसिसआव आरो फेकाल्टिखौ नायगोन बेसेबां फुलफिल आरो लोगोसे एनरलमेन्ट बेफोर गासैयावबो जोंहा बे बास्का डिग्री कलेजआ फुलफिल जाखानायनो दं गतिके आसा खालामो गतिके बिटिआर सरकारनि बे नाजानाया जोंनि बे भेन्सार जानानै दासिमहालागै गोग्लैनानै थानाय फरायसालिमाफोरखौ जथेस्थ' हेल्प खालामगोन आरो जोङो बिटिआर सरकारनि सायाव जथेस्थ' आसाबादि नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स
मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554826